गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ अनसायगिरि बिथांमोननिसिम बयनिसिमबो खुलुमनाय बावहरदों। बे समाव आङो बाव इउ पिपल दोलोआव सासे भटार्स हिसाबै जगदान होआखै। आं सासे सापर्टार हिसाबै फैबाय थानाय जिथु 7 मे खालार खालि जानो गोनां जिथु 3rd फेजनि MP बिसायख'थि बेयाव NDA दोलोनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ देरहासार खालामनांगौनि असिलायाव जों बेवहाय दिनै सापर्ट होनो होननानै जिउ गोसो मोदोम होनानै ओंखारबोदों। आरो आं बे समाव बबेबा दोलोनि बा सोरनिबा खामानि मावबोदोंमोन बेबो नङा। मानोना आङो बिं ए रिपर्टार, आं बयनिबो खावलायनाय बायदि बयजोंबो खामानि मावबोदोंमोन। आरो बांसिनै नोंथांमोना सोंनाय बायदि BPF दोलोनि खामानिफोरखौ आं बांसिनै मावबोदोंमोन। बेखौ बुंना लानायावबो जेबो आंहा अबजेक्सन थानाय नङा, मानोना आं BPF नि जानानै बांसिन प्रसार खालामबोदोंमोन। फैबाय थानाय समावहाय नोंथाङा UPPL नि जानानै जिथुके नैबे समाव जिथु 3rd फेज MP बिसायख'थिनि थाखाय समानो गेजेराव साननैसोल'खासै। बेखिनि समाव जोङो जिथुके ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो माखासे गोहोम खोख्लैनो हायो हिसाबै जों बे समाव बुंगोन जिथुके नैबे बुब्लियाव जोङो नुनो मोनदों। जों फिल्डआव गिदिंग्रा हिसाबै दिनै BPF दोलोआ हारसिङै नांदों। नाथाय बे जिथु नैबे 1 नं ST लकसभा समस्तियाव NDA नि बिजाथि बिथां जयन्त बसुमतारी बिथांखौ देरहासार खालामनो दिनै BJP दोलो दङ, UPPL दङ, बिनिफ्राय AGP दं। दा बिब्दिब्ला जों नुहुरखायो जे फैबाय थानाय समाव जयन्त बसुमतारी बिथाङा गोरलैयैनो देरहालांनो हागोन। आरो उननि समाव जिथु BTC बिसायख'थि बा काउन्सिल बिसायख'थिनि खोथाफोराव जों बैफोरखौ बुंहरनो हायो जे सरकारा दिनै रुलिं गभर्नमेन्ट, बे रुलिं गभर्नमेन्टनि थाखाय दिनै सरकाराव फैफिननाया गोरलै जायो बा सोरबा अपोजिसनाव थानायफोरनि थाखाय बे जोबोद गोब्राब जायो। दा बैफोर परिबेसखौ नुहुरनानै दिनैनि समाव जिथुके बयबो जोङो जौगानाय बिथिंजोंनो जों खामानि मावनांगौब्ला दिनै आरो प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जिथु UPPL सरकार बिथाङा दिनै BTC आव सान्थि आरो गोजोनखौ गायसननो हादोंब्ला जों बे समाव जोङो बिथांखौनो सापर्ट खालामनानै जोङो फिन खनसे अनलायनायनि गेजेरजों माब्रैबा जोङो BTC आव मोनसे सनानि BTC दाफुंनो हागोन। बैफोरनि थाखाय जों बयबो खामानि मावलायनांगौ होननानै आं सानो। BPF दोलोनि सायाव बेबायदि दुखु मोननाय गैया, खिन्थु पार्टिकुलार भाबै जुदि जों बुंनो थाङोब्ला जों जिथुके अट'प्रट' BPF नि जानानैनो खामानि मावबोनाय, खिन्थु खैफोद आफोदनि समावबो जे नोङो सोरनिबा थाखाय खैफोदनि समाव नों गसंथेयाब्ला आरो जों बिथांमोनखौ जोङो जिउ देहा मोदोम होनानै देरहाखांहोनायनि उनाव बिथांमोना MLA MP जाहैनायनि उनाव बा सरकार दाखांनायनि उनाव जों बिथांमोननिफ्राय मा एक्सपेक्ट खालामनो हायो बिथांमोना जे गावसोर देरहाखांनायनि उनाव जों बायदिखौ नायफिनगोन होननानै।